बिथां बिबुख'आ जोबथेसालियाव थानाय सिनियर जुनियर आरो एक्स एनडिपिफोरनि केसखौ नाजादों जोबोद बाख्नायथाव। निश्चय बिथांमोननि गनायनि बेलायाव मानव गेदेर प्रमद बर'आ खोथा होदों। बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बिबाना मानव गेदेर प्रमद बर' सारा बिथांमोनखौनो बिथांमोननि न'खर गारजेनफोरखौनो लानानैनो सावरायदों। मावग्राबो थानांगोन सोरबा बुंग्राबो थानांगोन। जाय गोहो खुंथायाव थायो बिथांमोनखौ बुंग्राबो थानांगोन, बखिग्राबो थानांगोन आरो जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना बुंजानाय रायजानाय सैज्य खालामनो हानाय जानांगोन। गोबिन्द सारा दिनै डिपुटि चिफ जानानै दङ। सावरायग्रा सारमोना दिनै MCLA जानानै दं। रनजित बसुमतारी सारा EM जानानै दं। बिथिं बड'सा मोना MLA जानानै दं। सानजारां मोना सन्जय सरगियारि मोना दिनै MCLA जानानै दं। गोबाङानो दङ एनडिपिआ, सोर गैया? बानसुआल'सो गैया। बानसु थानानै बानसुआलाय मालानि मा संग्रामकारि बेलाय? बानसुआलाय सोर? ना बे संग्रामखौ मोनबोनाय उननि दिनाव जुदि कंग्रेस सरकारा फैयोब्ला बिनि जवाबखौ सोर होगोन? बिथांमोना बुंदों जे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो बिजेपिनो भट होनांगौ। गाबोननि दिनाव जुदि कंग्रेसआ फैयोबा बिथांमोना मा बुंगोन? नोंथारा बर' जाथिया जोंनो बिजेपिनो भट होदों, कंग्रेसनो होआखै, जों बिटिआरनि मोनसेबो दफा जों मावफुङा। होमबा बिनि जवाबखौ बिथां एबसुमोना होनो हागोन ना हाया? सागानगिरि बिथांमोननो होनांगोन। जिहेतु जोंहा सासे सागानगिरिया जेलाव हाबना दं, माखासेया दिनै डिपुटि चिफ जानानै दं। होमबा नों साननानै नायदो रायजो नोंथांमोन, होमबा जोङो बिजेपिनो भट होनो जों सुक्ति खालामदोंमोन नामा? भिडिअनि खुथियाव खोनाखाबाय बिथां बिबुख'नि बुंनाय रावखौ जोबोद बाख्नायथाव। जाय एक्स एनडिपिफोरनि केसनि सायाव मावदों, जोबथेसालियाव थानाय सिनियर जुनियर बिथांमोननि जानानै खामानि मावदों जोबोद बाख्नायथाव। सोरबा मावग्राबो थानांगोन, सोरबा बुंग्राबो थानांगोन। जाय गोहो खुंथायाव थायो बिथांमोनखौ बुंग्राबो थानांगोन, बखिग्राबो थानांगोन आरो जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना बुंजानाय रायजानाय सैज्य खालामनो हानाय जानांगोन। जाय गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना बुंजानो बखिजानो जुदि सैज्य हाया बिथांमोना खामानि मावनो गोब्राब जायो। जाय मानसिया बुंजानाय रायजानायखौ सैज्य खालामनो हायो बे मानसिफ्रासो खामानि मावनानै दिन्थिनो हायो। बिनि थाखायनो आं आसा खालामो जायफोर एक्स एनडिपिनि केस आरो जोबथेसालियाव थानाय गेदेरमा रायजो राजाफोरनि मावनो गोनां खामानि, बिबुख'आ जोबथेसालियाव थानाय सिनियर जुनियर बिथांमोननि न'खरनि जेंनाफोरनि सायाव खबर लाबाय थादों होननानै खोनानो मोनदों। जोबोद मोजां। आरो लोगोसे एक्स एनडिपिफोरनि केसनि जेंनानि सायाव सोरबा थारिगाव थांनाय, सोरबा गावनि थारिगाव नुजाहैनो थाखाय सोरनाबा गारि भारा गैया, बेफोरखौबो बिबुख'आ खबर लायोबा मोजां जागोन। जेबो मिथियैनि खार'नावनो दिनै बेसांखिनि खालामदों। बिटिसि एकर्ड खालामखांनायनि उनाव एनडिपिआ गोजोन सावरायनो होननानै फैबाय। एनडिपिआ गोजोन सावरायनो होननानै फैनाय समावबो एनडिपिनि मानसिफोरखौ दाउ अमाफोरबायदि जिबायदि गावख्रुबबोमोन। बिथां बिबुख'आ जोबथेसालियाव थानाय सिनियर जुनियर आरो एक्स एनडिपिफोरनि केसखौ नाजादों जोबोद बाख्नायथाव। मावग्राबो थानांगोन आरो नाजासोमग्राबो थानांगोन, बुंग्राबो थानांगोन, बखिग्राबो थानांगोन। जाय बिथां बिबुख'आ जोबथेसालियाव थानाय न'खरनि गथ' गथाय न'खरनि जानाय लोंनायखौ खबर लादों होननानै खोनानो मोनो। लोगोसे आं खावलायो बिबुख' बिथांखौ जायफोर केस गोनां बिथांमोननि माखासे कर्टआव थांनो थाखाय, थारिगाव थांनो थाखाय बिथांमोननि गारि भाराफोरनि जेंनाफोरखौ बिबुख'आ एसे सावरायलायनानै मावफुंनानै होयोबा प्रमद बर'जों जाय गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गोसो जायोबा गारि भाराफोरखौ हरनो हानाय गोहो थायो। बिनि थाखायनो बिथां बिबुख'आ जायफोर एक्स एनडिपिनि केस गोनां, गेदेरमा रायजो राजाफ्रा एक्स एनडिपिनि मुङाव केस गोनां, सोरबाफोर केस थारिगाव थांनो थाखाय गारि भाराफोरनि जेंना, उकिलनो होनो जेंना, बेफोरनि जेंनाखौ बिबुख' बिथाङा सुस्रांनानै होयोबा मोजां जायो। आरो गोसो होफ्रा जोबथेसालियाव थानाय आरो केस गोनांफोरनि केसखौ फोजोबनानै होनो थाखाय बिथां बिबुख'आ प्रमद बर'नि
बिथोन बायदि आरो बिबख'नि नाजानाय बायदि सावरायलायनानै मावथाबलाङोबा नाजालाङोबा जाफुंसारनायखौ बयबो नुहुरो। बिनि थाखायनो बिथां बिबख'नि नाजानायावबो रायजो राजाफ्रा सापर्ट होनांगोन, जोबथेसालियाव थानाय न'खराबो गोसो होनांगोन। बयबो सावरायलायनानै हेफाजाब मदद होलायोबा खामानिया जाफुङो। बिथां बिबख'नि नाजानाया अरायसम जाफुंसारथों होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायो। मानसुआलाय सोर? दिनै बिरबाय बिथाङानि बिसि आरो गथ' हिनजावसा उन्दै दं। बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा अननाय आरो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै जाय बिथाङा जोबथेसालियाव गोबां सम संग्रामनि गेजेरजों जोबथेसालियाव दं, जोबथेसालियाव थानाय हिसाबै आं बिथांखौबो हामबाय होनदों। मानो होनब्ला जों जाथिनि थाखाय गोबां सम होनानै दिनैसिमबो जोबथेसालियाव बिथाङा थानांदों। दिनै बिथांनि न'खराव जिफोरखो जोंनि मानव गेदेर प्रमद बर' सारा बिथांनो थानो थाखाय आरो बिथांनि गथ' गथाया मोजां जालांनायनि थाखाय जि न'खौ हरदों, न'खौ बानायनो जोंखौ बिथोन होदों, जों बानायनानै होदों। आरो बेजों लोगोसे बिथांनि जि संग्राम, बिथांनि संग्रामखौ आं सेलुट होयो। मानो होनोब्ला दुखु दाहा सहायनानैब्लाबो बिथांमोना गथ' गथाय बिसि फिसा नागारनानै दिनैसिम जेलाव दङ। उननि खेब समफोरावहा आं सानो बिथांमोननि जि साननाय सिन्था धारना बेफोर गासैबो मानव गेदेर प्रमद बर' सारनि थ्रुयै गासिबो जाफुंजोबगोन। जोंहा बेखौ फोथायनाय दङ आरो बे फोथायनायखौ लानानैनो जों खामानि मावदों दायो। गतिके नैबे न'खौ जाय बिथाङा जोंखौ बानायनो थाखाय बिथोन होबाय, मानव गेदेर प्रमद बर' सारा, बिथांखौ आं अधिक आंनि गोसो सिंनिफ्राय आं धन्यबाद होयो। जाय बिथांमोनहा दासिमहालागै जोबथेसालियाव जोबनानै दंजायो दङ, बिथांमोननि थाखाय बिटिआर खुंथाया माबा मोनसे नोंथांमोनजों सावरायदों नामा? जों दिनै सिङाव हाबनानै मोनथिदों। जों जिहेतु साफा साफा इउपिपिएल कर्मि जानानै दङ। खुंबाय थानाय जि सरकार, बेजों जोङो लोगो हिसाबै हाबफानानै जोङो खामानि मावदों। निस्सय बिथांमोननि गनायनि बेलायाव मानव गेदेर प्रमद बर'आ खोथा होदों। बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बिबाना मानव गेदेर प्रमद बर' सारा बिथांमोनखौनो, बिथांमोननि न'खर गारजेनफोरखौनो लानानैनो सावरायदों आरो निस्सय माबा मोनसे बिथांमोननि गनायनि लामाया फैगोन होननानै जों आसा खालामनानै दङ। नैबे समाव जे गोबांथार बारग' एनडिएफबिफोरा एनडिएजों बेबायदि मदद होबाय आरो नाथाय माखासेफोरा दासिमहालागै बेबायदि मदद होआखै। दा बिथांमोनहा मानो थाखाय होआखै होनना नोंथांमोना बुंनो सानो? बे खेथ्रआव आं मोनसे खोथाखौ बुंगोन जे गासैनिबो साननाय हनाय सिन्था धारनाफोरा एखे नङा। हयथ' बिथांमोना बबेखौबा साबसिन नुहुरदोंबो जानो हागौ। बेयाव बे लेखायै बिथांमोना गुबुन गुबुन इनिसिएटिभ लालांदोंबो जानो हागौ। खिन्थु आंनि नुनायाव, आंनि दा नैबे परिबेसाव जों जिहेतु संग्रामजों 18 बोसोर गावखौ बावसोमबोबाय, आं सानो जों जिहेतु सुक्ति खालामनानै फैबाय, एनडिएफबिआ सुक्ति खालामखांनायनि उनाव मोजाङै सुक्तिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामलांनांगौनि जोंहा थांखि दङ। इमप्लिमेन्ट खालामलांनांगौब्ला जों एनडिएफबिआ सरकारजों थाना खामानि मावाब्ला जेबो जाफुंनाय नङा। गतिके एनडिएफबि हिसाबै, जुदि एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो ज'है जाय सरकारानो सालायाथों, दा प्रमद बर' सारा सरकार सालायबाय थादों, बेजों जुदि सिथाबनानै खामानि मावाब्ला, सिथाबनानै जुदि बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनो होननानै सिन्था खालामाबा, जों हयथ' माखासे बेलायाव थालांनोबो हागौ। बेखायनो बिटिआरखौ जिहेतु प्रमद बर' साराबो सागान होदों, मानव गेदेर
गोबिन्द सारमोन आरो रन्जन दैमारि सारमोन बिथांमोना सागान होदों। सागान होनायनि उनाव बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि माबाया मा होनगोन बेखौ दायित्वआ बिथांमोनहा दं। बेखाय बिथांमोना दायित्वखौ लानानै दिनै खामानि मावदों। गतिके जायफोरानोखि दायो निउस मिडियाया जानला मानलायै बाथ्रा बुंलाबायदों हयथ' बिसोर हिस्ट'रिखौ बुजिया। जोंनि एनडिएफबिनि हिस्ट'रि, जोंनि संग्रामनि हिस्ट'रि बेखौ बिथांमोना बुजिया, बिथांमोना मोनथियाखै जों माबे समाव माबायदि अलखदाव गावजों गाव माबोरै नासयलायनानै जों जिबन खुंबोनांखो हारिया दिनै खौसेथियै सान्थियै माबायदि अबस्थायाव फैदों हयथ' बिथांखिनिखौ मिथियाबो जानो हागौ। आं सानैसो मानसिनि खोथाखौ सिन्था खालामनानै नायो, बुङो। दिनै बिथांमोना जेसांखिनि बुङाथों मानो बिटिआरआ बा जोंनि बर'फ्रा मालाबाबो जोबस्रांनायनि लामायाव गैलिया। जों मोनसे मोजां परिबेसखौ लानानै बा मोजाङै जोङो गावनि सेफगार्डफोरखौ जों बानायनानै लानो हाबाय जोंनि संग्रामनि गेजेरजों। जों गुबुन गुबुन गौथम आरो जायफ्रा आर्म्स हमनानै संग्राम खालामबोबाय, जायफ्रा गणतान्त्रिकै आन्दलन खालामनानै संग्राम खालामना दिनैनि नैबे जोंनि थांनानै थानाय अबस्थाखौ जि खालामबाय, बर' हारिनि दिदोमै गावनि थामोनथाखौ बानायनानै लानो हाबाय, बिथांमोननि गासैबो बर' गौथुमफोरनि संग्रामनि दारैनो दिनै जों बे अबस्थाखौ मोनदों। आरो बेखौ मोननानैनो जोङो दिनैसिम दं। दिनै सोरबाया जानला मानलायै बुङोब्ला जानाय नङा जे उमुखाया सरकाराव फैयाब्लानो हाग्रामाया सरकाराव फैयाबानो जों बर' हारिया जोबस्रांगोन होननाय बाथ्राफोरा बे बर' हारिखौ मोनसे मिस गाइडलाइनजों बिथांमोना लांबाय थादों। जों बेखौ हमदांनो हायो। ब्लेकमेलिं खालामदों, बर' हारिखौ ब्लेकमेलिं खालामदों। बै समाव हाग्रामा सरकार थानाय समाव मा जायाखै? एनडिएफबिजों एनडिएफबिखौ फोजोबनो थाखाय जिबायदि षड़यन्त्र खालामदोंमोन। नों मेदाघाट बायदियाव दिनै जों एनडिएफबिजोंनो गावलायनो ओंखारनाय, एनडिएफबिखौ फिल्डआव लिंनाय गावलायनो सरकाराव थानाय समाव। आरो बेबायदि मानसिया जुदि सरकाराव फैनांगौबा, बेबायदि मानसिया जुदि सरकार खुंनांगौबा जों हारिया बेसेबां माने सुरक्षित माने मा होनगोन सेफगार्ड मोनगोन। बेखाय जों हारिखौ जौगाहोनो होननानै जुदि सिन्था सरसा खालामबायब्ला जोङो खौसे जानानै जोङो हारिनि थाखाय खामानि मावनांगोन दायो। आरो बिभिन्न जाथि जनगोष्ठिया दिनै बर' हारिजों जेरैबायदि लोब लोब फैनानै सिथाबनानै खामानि मावदों, जों बेफोर गासैखौबो बोनना लानानै जुदि जों हारिखौ जौगालांनाय, हारिनि डेभेलप खालामनाय सिन्था धारनाया गैयाब्ला जों बे साफा सानै सोरबा बानस'मोननि बुंलाबायनाय, सोरबा सोरनिबा बाथ्रा बुंलाबायनायखौ जोङो रायजो राजाया सानोब्ला बे जोंनि बिराद गिदिरसिन मोनसे गोरोन्थि जाहैगोन। आथिखालाव जे नोंथांमोनहा बेबायदि इउपिपिएल सरकारखौ मदद होबाय आरो बेसेबांसो बारग' एनडिएफबिफोरा दासिमहालागै इउपिपिएलखौ मदद होआखै? बांसिनानोथ' दायो इउपिपिएलआवनो दङ। मानो होनोब्ला गोबिन्द सारा दिनै डिपुटि चिफ जानानै दङ। सावरायग्रा सारमोना दिनै एमसिएलए जानानै दं। रनजित बसुमतारी सारा इएम जानानै दं। बिथिं बड'सा मोना एमएलए जानानै दं। सानजारां मोना सन्जय सरगियारि मोना दिनै एमसिएलए जानानै दं। गोबाङानो दङ एनडिएफबिया, सोर गैया? बानस'आल'सो गैया। बानस' थानानै बानस'आलाय मालानि मा संग्रामकारि बेलाय? बानस'आलाय सोर? ना बे संग्रामखौ मोनबोनाय बे अदला खासिबारियावनो आफादा हाबबाय, एनडिएफबिया सिजफायाराव फैनायनि उनाव अदला खासिबारियावनो बिनि संग्रामा जोब्बाय। बेथ' जों संग्रामखौ खुनु मोनाखै बियो। आरो संग्रामखौ मोननाय मानसिफोरा बेबायदि जानला मानला खोथा जेबुनाव बुङा। नोंथांनि बुंथिनाय मथेब्ला जायफोर बायदिया दासिमहालागै इउपिपिएलखौ जोगदान होआलासे जायफोरा बिपिएफ हान्जाखौ जोगदान होबोबाय थादों, बिथांमोनहा बेबायदि संग्रामखौ मोनबोयै बेक्तियासो थाबोदों होनना नोंथाङा बुंनो सानदों? हाग्रामानि हिस्ट'रिखौ जेबो बुजिया बिसोर। हाग्रामाया जाथिखौ लाना मा खालामबोखो बिनि हिस्ट'रिखौ जेबो मिथिया। जेबो मिथियैनि खार'नावनो दिनै बेसेबांखिनि खालामदों। बिटिसि एकर्ड खालामखांनायनि उनाव
एनडिबिआ गोजोन सावरायनो होननानै फैबाय एनडिबिआ गोजोन सावरायनो होननानै फैनाय समावबो एनडिबिनि मानसिफोरखौ दाउ अमाफोरबायदि जिबायदि गावख्रुबोमोन गोथाङै दिनैसिमबो जिन्दायै दोङो गावजानाय मानसि गुलि हाबजानाय मानसि बेबायदि मानसिखौ जुदि सरकाराव लाबोनो होननानै बानस'मोन बायदि जेबो हिस्टरि गैयि मानसिया खुगा रोदा स्रें स्रें मोनलायनाय बुङोबा बे हारिनि थाखाय गोबां लाजिथावना आरो दिनैथ' नुदों आं बुंनाय नङा नोंथांमोनानो नायनो हागोन नै अनजालि दैमारिमोना रोखायै बुंदों बै समाव अनजालि दैमारिमोननि भिडिअखौ नाय हारिया मा जाबोखो नैबे भिडिअखौ नायनो हागोन नैबे भिडिअखौ नाय माबायदि खालामजाबोदों दा बेफोरबायदिखौ जुदि सेन्टिमेन्ट गैयाब्ला जानला मानला मानसि दं बिसोरो जुगदान होनानै गोदाव सोराव सिन्था खालामबाय थायोब्ला हारिया जौगागोन बोरै दा हारि जौगानायनि खामानिखौ जेरैबायदि प्रमद बर' सारा मावदों दायो बयबो जाथि जनगोष्ठीफोरखौ लानानै आवगायदों जों बेयाव बयबो ज'है सान्तिखौ लुबैयोब्ला गोजोनखौ लुबैयोब्ला खामानि मावनांगौ आरो जोंहा बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनो गोनां दङ जोंहा ग4 बेखौ बिथा खालामनानै बिथांमोना आवगायथों बिथांमोनाबो सिन्था खालामथों आरो जेलाव थानाय मानसि जोंनि एक्स एनडिबिफोरनि सिन्थाखौ जुदि खालामदोंमोनब्ला दिनै बिसोर ज'है थाना खामानि मावनांगौमोन माने एक्सट्रा दिनै बेवहाय जों जेरैबायदि खालामनानै होबाय बिथां बिरबायनो जेरैबायदि न' फिसाबाबो थानो थाखाय न' लुनानै होबाय बे न'आथ' दा बे मोजां जादोंना बिनि थानो थाखाय जेलाव थानाय बेफोरबायदि नायथों बिसोरो सरकारजों थाफाना सिङाव थानानै नायथों मा मावनो हायो मा मावनो हाया दिनै जेलाव थानाय न'खरफोरनियावहा थाङै खबर लाहैथों सरकारजों थानानै माबा मोनसे उपाय खालामनो हागोन नामा सरकारनियावहा माबाफोर बुंनो हाहैगोन नामा बेफोरखौ खालामथों दिनैथ' आरो बे खालामनायनि खुनु लामा गैया बेखायनो हाग्रामानि हिस्ट'रिखौ एनडिबिखौ धंस' खालामनायनि जि षड़यन्त्र खालामदोंमोन हाग्रामाया बिनि हिस्ट'रिखौ बिसोर जेबो मिथिया आनखि बिसोरो खुनु संग्रामकारिबो नङा संग्राम खालामना फैनाय मानसिफ्रा बहुतखिनि खोथाखौनो बुजियो हाग्रामाजों मा खालामबाय जाखो बै समाव जुदि हाग्रामाया सिन्था खालामोबा 15 बोसोर गाव सासन खालामदों फंबायमोन नोंसोर फैनाया बावाखै सिजफायाराव आंखौ अन्तत 5 बोसोर आंखौ सालायनो होबाव आं नोंथांमोननि सुक्तिखौ साक्सेस खालामना होगोन आं नोंथांमोननि सावरायनाय प्रसेसखौ आङो मोजाङै मोजां आवगायलांहोगोन होननानै मानो खोथा होआसै बे खोथा होयैनि अनगायै बियो एनडिबि केडार्सफोरखौ गावनो हमदों बै समाव बुथारनो हमदों बेफोरखौथ' नोजोर होआखै रावबो अनजालि दैमारिमोना गाबख्राव मानो मेदागाराव बुंनो गोनां जानाय हाजार बिजार मानसिफोर फैदों बेवहा लास्ट मुहुर्तआव हाग्रामाया बुंबावदों जे फै नोंसोर एक्स एनडिबिफोरखौ आंबो लानानै फिल्डआवहा गावलायनि बेसांखिनि हाग्रामाया बुंबावदों अब्ला जों जुदि बेसांखिनि बुंग्रा मानसिखौ सरकाराव लाबोनो बोलो होयोबा एक्स एनडिबिफोरा बे बेसेबां लाजिथावना बेखाय दिनै प्रमद बर'आ थान्दा दिमागजों जिबायदि हारिनि जौगानाय खामानिखौ मावदों हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावदों बेखौ नोजोर बोनानै जोंबो दङ आरो जेब्लायबो प्रमद बर' सारनि थाखाय जों खामानि मावगोन बेखिनिखौनो आं नोंथांमोननो बुङो आरो फैबाय थानाय समफोराव जेसेबां दा बिथांनि न'आव जों जि खालामना होबाय बिरबायनि न'आव उनाव जोङो जायफोरा न' गैजाथारा बिथांमोननिखौबो जों खालामलांबाय थागोन आरो बानायनानै होगोन बिथांमोननि गनायनि थाखायबो जेब्लायबो बुंबायानो थायो सावरायबायानो थायो बेखौ बुंनानै आङो नोंथांमोननि चेनेलखौ हामबाय होननानै आंनि सुंद' बे बाइकखौ हामबाय होनना आं दोनथ'बाय